Đây मोनबाय लोगोफोर जोंना बेदरा ओमफ्राय जोंना नै दाबखासै दिनै गोमखा लोगोफोर दिनैहाय हेल' लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि गोदान भिडिअजों लोगोसे आंनि इउटुब चेनेलावथ' दिनैहाय जों माने एसे पार्टि जानो नागिरदों बैसागु जोब्बाय नालाय ओमफ्राय बिदिनो जों फिसा एसे बयलार एवनानै जानो नागिरदों आरोखि लोगोफोर गोजा ज'यैनो थ' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौ थ' लेट्स गो सामब्राम हाबाय नै दिनै बानलु गोरान जागोन देनानै आरोना नै आलु हाबाय बयलारा 12 केजिमोन नामा 14 केजि अ 14 केजि गेसजों सावबावगोन दिनै फेसिलिटियानो अन्यरकम बयलारखौ नै बयलारा आइटेमजों 14 केजिनो दाख्लै जाबाय हांसो अमा ओमफ्राय होबाय आंगा जाखायो फाग्ला गोदाग्राया हनै रेडि हरैजाय नायलांबाय था आरो भिडिअखौ नोंथांमोना जाखांबाय नै बेदरा बयलारसो दिनै बे हांसो जाखांबाय दिनै बेखौनो जानोसै आरो दिनै जौथ' गैला जौ लोंबाबो एसेल' लोंसिगोन आरो दिनै एवगासिनो आरोना नै कालारा देन्जार नुखाबाय आरो टेस मोदोमखाबाय बाब एवगासिनो दं आरो जोंना गोलोमबाय ओमफ्राय नै दंलाबायोलै र' मोनबा दा जानायखौ नायनोसै ना दे नायलांबाय था भिडिअखौ नै दसे सावजानो नागिरदों अरजों सावनायावसो गेसजों सावदों बयलारखौ दहाय नै बिथांमोनानो नै मानसिफ्रा बिसोरनि जोब दाबखा लानोसै दाबखा नै मोनबाय लोगोफोर जोंना बेदरा ओमफ्राय जोंना नै दाबखासै दिनै दाबखा लास्टनि एकदम नै दाबखाखौसो रेयानो ओमफ्राय नैबे दैया लोंनायनि ओमफ्राय जों प्लास्टिकनि बुस्थु थोरसि बाहायला दिनै कापखौ बाहायगोन नैबे थालिरनियावसो जासिगोन जों थालिरनि लाइखङाव नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोर माखासेया फैथ'वासै फैगासिनो दं होनदों नैबे तिरपालखौ बदो मोजांनो जिरायनो गनद्रायजोंसो जागोन सुनानै एक्सनाव आरोना एक्सन इन्जय बयबो जादो चाइनिसनिसो बिथाङा अना मोननैबाव नै चाइनिसनिसो जागोन आं दे बोरै रोंमारब्रा बा दे जालाय Đây, chào bye, xin là chào bye.
बे हांसो अमा जाबाय दिनै बयलार जाबाय आरो ना रायजोफोर नै जौ दाबखा लाबाय आरो उन्दै उन्दै गोजालै गथ'फ्रा दे बैसागुनि खायसे एसे लोंदों आरो बिसोरो लोंगासिनो दं जों ना नै उन्दै पार्टिफ्राबो दासो फुगासिनो दं बिसिना पार्टि दं बिसिना खयजन नोंलाय 13 जननो उन्दैफ्राबो फुगासिनो दं ओमफ्राय नै जोंना ओरैजाय सोलिगासिनो दं आरो एकदमबारे इउटुबाव नुगोन फुल भिडिअखौ दे लोगोफोर सुरु खालामबाय आरो उन्दै गोजालै जोंना नैबे गथ'फ्रा ओमफ्राय जोंल' एसे बोरायदब आरोना ओमफ्राय जों जानोसै नै गन्द्रायजोंसो जालायबावदों गन्द्रायाव थुनानैसो जागोन आरोखि दिनै समाव हनै बेदरा मेरला टेनसन गैया दै जौ एकदम एभेलेबेल आरोखि ओमफ्राय लोगोफोर जोंथ' दा जानोसै लोंसै इन्जय खालामसै आरोखि गाज्रिमोन ना भिडिअ माबाफोर गोरोन्थि जाबा निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय उनाव लोगो मोनसिगोन गोदान भिडिअजों लोगोसे थ' टाटा बाय बाय